खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ फिन खनसे आरो आंनि इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागु फोरबोआव बयखौबो बरायहरनाय जाबाय जाहाथे बयबो मोजाङै थाथों आसा खालामो जाहाथे आंनि भिडिअखौ बयबो नायलांगोन होननानै आं गुवाहाटी टु कार्बि आंलं ब्लग माने बैसागुखौ हजोंसो खालामहैनाय जासिगोन आरो गाइस आं गानबाय नै बेगबो लाबाय ओमफ्राय गाननाय जोमनायसो लादों आरो जेबो गैया न'आव रावबो गैया नालाय बयरि मोनदों हजोंहाय थांनोबो पाठसालायाव थांनोबो एसे उसुबिदा बेखायनो आं दा माने गावनि जोनोम जायगायावनो थांनानै एसे भिडिअबो खालामहैसिगोन गाइस नोंथांमोना नायलांदो आरो ओंखारबाय नै सानैबो बेगा बाखाबाय नै कार्बि आंलं गुवाहाटी टु कार्बि आंलं थांगासिनो गाइस साननैसोनि थाखायल' थांगोन आरो फैफिनगोन मोनसे खामानिनि थाखाय थांगोन आरो गाइस मा खालामनो उपाय गैया गुवाहाटी टु कार्बि आंलं ब्लगखौ नुलायसिगोन आरो हजों जायगानि ब्लग आरो कार्बि आंलंनो मा सिटुएसन बे भिडिअखौ आं खालामगासिनो दङ गाइस माखासे लोगोफोरखौबो लोगो हमनाय जागोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलां नै दा ओंखारबाय आरो गाइस जों दा गारि गाखोहैसिगोन खानापारा नङाबा आइएसबिटि बास गाखोनासो थांगोन जेबो गावबागाव गारि गैखाया नालाय मा खालामनो आरो बिहु माने बैसागुनि समाव गारि गैयाबो जानो हागौ किन्तु गारि गैयाबा घुरायना फैफिननांगोन आरो गारि दंबाथ' उफाय गैया थांनांसिगोन आरो गाइस कार्बि आंलं साननै सानथामनि थाखाय आरो गाइस बियो बास नेगासिनो नै बास नेगासिनो दङ गाइस कार्बि आंलं थांनो बासआनो हाउसफुल फुरानो दा बास फैगासिनो दं जुदि फैयाब्ला ट्रेभेलारजोंसो थांनांसिगोन आरो गाइस बे बेलेगावसो थांगोन बास नेनाय मा खालामबावनो 1 घन्टासो नांबावगोन खोमालै ना 1 घन्टासो नांबावगोन खोमा दसे नेबावसो जुदि फैयाब्ला ट्रेभेलारजोंनो थांनोसै खालामनो खानापारायावनो दङ नै गाइस नै थेन्थ'हांलायबाय नैबे ना थेन्थ'नाय बेमारानो जोबा बेहा बासाव दङ नै गाइस खानापारानिफ्राय गाखोबाय टु कार्बि आंलं लांहेन आरो जोङो लांहेननि एसे आगोलाव बेलथला होननाय जायगा बेयाव ओंखारबाय आरो गाइस जोङो ओरै थांबाय गुवाहाटी थांफिनगोन आरो ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय दिफु थांगोन आरो नैबे जायगायाव ओंखारदों आरो जों ओइ थांबाय थानोसै फै लायोबा लादो नैबे वाइन शप आरो बेयाव भिलेज वाइन शप कर्नार वाइन शप आरो बियो लांहेन कार्बि आंलंनि आरो जोङो दा बै गामियाव माने अबेबा हाबहैगोन जाहैदों आरो इसानाव हाबनानैसो थांबावगोन आरो एसे गोजान दंबावो आरो खनायाव थ' गाइस होमबा दसे दोनथ'नोसैलाय गाइस बिनि उनाव जोङो भिडिअखौ खोन्थालांबाय थागोन गाइस नै जोङो ओरै थांबाय दिफु ओरै थांबाय माने गुवाहाटी थांफिनसिगोन आरो गाइस मोसाहांबायानो हनै गथ'फ्रा बिराद बोसोरनि उनाव टेम्पो गाखोबाय नै टेम्पो ड्राइभारफ्रा हनै लाय सला जों दा थांगासिनो आरो दाबो मोनहैयाखै बिराद गोथौ हाजो सेरावसो हाजोआ टेम्पो ड्राइभारफ्रा नै जायो सार बालसा ओरै मेन रड थांगासिनो गाइस नै लामाया रड आरो बियो बै हाजोआनो आरो टेम्पोजों होखावगासिनो नै हाजो सेरावसो कार्बि गामि सेराव थांगासिनो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो बे भिडिअखौ टाउन थाव गैला
दा बागि दोनै टेनसन लागासिनो ओरैबो गैया बिराद गोजान जायगायाव फासिनानै थाबाय नै ड्राइभारफ्राबो थाव लायनो थांदों मा खालामनो नै टेनथ'लायबाय नै बिराद गोजानखा नै जायगाया एखेबारे माने फुलुनिजों हाबलांथारनानै हाजो सेरावसो आरो नै बिथांनि गामिया ओंखायनो जों दा बेवहायनो दसे वेट खालाम होननायखाय वेट खालामबाय गथ'फ्रा थाबायलांदोंसो एखे साइकेल गैया स्कुटि गैया जायगायानो माने गारिया मा कन्डिसन जानानै दं नै सालायग्राबो गैया थाव लायनो थांनायानो दासिमबो गैया दे बुनि थावा सफैबाय नै डिजेल ना पेट्रल बाबु डिजेलसो ना बेसे गोबाव नांखो लायनाया 20 मिनिटसो जाफ्रामबाय ने बिराद खस्थ' नै बिराद माने ओरैबो गैया गेजेरावसो माने फासिखाबाय माने दा थांबावनांगौआ 2 किल'मिटारसो दंबावो माने साल'नि बेबो बर' गामियानो गोजा नै बे आरो दा एसे थांबावनांगौ बे लामाजों थांथारनांगौ ओरैनो आरो दा थावखौ सोबाय नै थांसिगोन आरो जासिगोन ना फंबाय दे स्टार्ट होनायदो जारला जाबायलै दे थावा सोबाय स्टार्ट जासिगोन स' फाइनेलि जोङो मैयानो मोनफैदोंमोन कार्बि आंलंआव आरो मैया मोननानै जोङो बै फुलुनियाव हरसे थाबाय मानो होनबा मोनानायखाय जों फैदिया नै दा दिनै बिथांनि न'आव मोनफैबाय आरो गाइस जोङो बै आंनि लोगो जिहेतु जेब्रा होननाय जिखि होननाय एखेबारे बिराद गोजान जायगा खनाना जायगा आरो नै गाइस नोंथांमोना नायदो जों दा बिथांनि न'आव मोनफैबाय आरो ओरैबायदि गय बागान ग्रोम खानै कार्बि आंलंआव नायनो ओरै लामाया बेनो नै बेफोरनो आरो गय बागान गोजाखा नै फुराना गामि नालाय नारेंखल सारेंखल दंजोबखायो बिथांमोनानो बेनो आरो न'आ नै बिथांमोननि बिराद खनानाखा हाजो खाथिखा नै फुलुनि होननायजों हाबबोनांगौ आरो बिथोराव एखेबारे 5 किल'मिटारसो बिथोराव हाजो सेरावसोखा नै बिथांमोननि न'आव मोनफैबाय आरो दासो मोनफैदों गाइस नै बे बिथांमोननि न'आव आरो न'आव मोनफैनानै माबायदि मोनदों नोंथाङा ओरैनो कार्बि आंलं फैयाबो गोबाव जाखाबायमोन नालाय नोंथांनि जोनोम जायगा नोंथांनि न'आव दे मोनफैदों बेयाव नों बैसागु बोथोर हिसाबै फंनैसो मा बुङो नोंथाङा मोजां नांदों न'आव मोनफैनानै ओरैबायदि गोसोआव फटिक नांदों जे बिमा बिफाखौ नुफैनाय लोगो लोगोनो माने बुंस' हाया आरो बैसागु बोथोराव बैसागु बोथोरनि बिराद मोजां नांदों दिनै फंबायफोरखौबो लोगो मोननानै न'खरनि उन्दै गिदिर गथ' फिसौफोरखौ नुनानै बिराद मोजां नांदों आं दिनै खुसिखौनो माने बेखेवनो हाया जादों माबायदि आरो फुजानि दिन ना फुजानि दिन बयबो मालाय नै बाथौफोरखौ फुजा होबाय बेवहाय फुङावनो फुजा होदों मालाय नै न'खरा बेबायदि आरो स' फाइनेलि होनबा जोङो कार्बि आंलं मोनफैबाय मैयानो मोनफैदोंमोन खिन्थु हरसे थाबाय फुलुनियाव ओमफ्राय दा जों दा बिथांनि गामियाव मोनफैबाय आरो दा बिथांनि गामिखौबो बावलायलांबाय आरो मा होनोमोनथाय साल'नि होनो आरो नैबे फुलुनिजों हाबबोथारनानै एखेबारे बे हाजो नांथानाय आरो नाय बैनो हाजोखौ नुहुरखाबाय दा खाथि आरो बिराद खनाना जायगा गावनि जोनोम गामि आरो आंनि गामियाथ' बाव नङा आं गाबोनसो मोनसे ब्लग बानायगोन आंनि गामियाव आरो गाइस स' होमबा भिडिअ'आबो जोबोर गोलाव जाबाय गाइस मानो होनबा नोंथांमोना गुवाहाटि टु कार्बि आंलं ब्लग भिडिअ'खौ नोंथांमोना मानो होनबा नायनानै आरो लाइक साबसक्राइब खालामनो दाबाव गाइस बिदिब्ला होमबा नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन होमबा दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोननाय जासिगोन लोगोफोर बाय बाय